खुलुमबाय मोनसे गोजोनथाव रादाब साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव रादाब नंगौ जाय लाइमोनफोरा सरकारि साख्रि मावनो थाखाय थियारि जागासिनो दङ बिथांमोननि थाखाय मोजांथार खाबु 8 थाखो उथ्रिनाय लाइमोनफोराबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङाबो सरकारि साख्रि मावनो थाखाय नाजागासिनो दं नामा जुदि नोंथाङा साख्रि नागिरगासिनो दं अब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय नंगौ रोजा रोजा मासियाव गोदानै साख्रि थिसननो फोसावदों गासै 2047 लांदां जानानै थानाय मासियाव गोदानै मावफारिया थिसननो फोसावदों रायजो सरकारा आसामनि सावस्रि बिफानाव गासै 2047 लांदां जानानै थानाय मासियाव गोदानै मावफारिया थिसननो थांखि लादों आसाम सरकारा मख'नो गोनांदि बे साख्रिनि एप्लाइ खालामनाया फैगौ 9 डिसेम्बरनिफ्राय सोलिगोन जाय बिथांमोनहा बे साख्रिखौ मावनो गोसो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदो ग्रेड 3 टेक्निकेलनि थाखाय गासै मोन 1070 मासि ग्रेड 4 आव गासै मोन 9077 मासियाव गोदानै मावफारिया थिसननाय जागोन बे साख्रिनि थाखाय बिजाथिनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरसिमनि गेजेराव जानांगोन नाथाय एसटि एबा एससि नि थाखाय 45 बोसोरसिम रेहाय होनाय जादों बेजों लोगोसेनो ओबिसि एबा एमओबिसि नि थाखाय 42 बोसोर बैसोसिम रेहाय होनाय जादों बे साख्रिनि सुलाद लानो थाखाय नोंथांमोनहा 7977259728 हेल्पलाइन नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन खुलुमबाय मोनसे गोजोनथाव रादाब साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव रादाब नंगौ जाय लाइमोनफोरा सरकारि साख्रि मावनो थाखाय थियारि जागासिनो दङ बिथांमोननि थाखाय मोजांथार खाबु 8 थाखो उथ्रिनाय लाइमोनफोराबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङाबो सरकारि साख्रि मावनो थाखाय नाजागासिनो दं नामा जुदि नोंथाङा साख्रि नागिरगासिनो दं अब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय नंगौ रोजा रोजा मासियाव गोदानै साख्रि थिसननो फोसावदों गासै 2047 लांदां जानानै थानाय मासियाव गोदानै मावफारिया थिसननो फोसावदों रायजो सरकारा आसामनि सावस्रि बिफानाव गासै 2047 लांदां जानानै थानाय मासियाव गोदानै मावफारिया थिसननो थांखि लादों आसाम सरकारा मख'नो गोनांदि बे साख्रिनि एप्लाइ खालामनाया फैगौ 9 डिसेम्बरनिफ्राय सोलिगोन जाय बिथांमोनहा बे साख्रिखौ मावनो गोसो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदो ग्रेड 3 टेक्निकेलनि थाखाय गासै मोन 1070 मासि ग्रेड 4 आव गासै मोन 9077 मासियाव गोदानै मावफारिया थिसननाय जागोन बे साख्रिनि थाखाय बिजाथिनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरसिमनि गेजेराव जानांगोन नाथाय एसटि एबा एससि नि थाखाय 45 बोसोरसिम रेहाय होनाय जादों बेजों लोगोसेनो ओबिसि एबा एमओबिसि नि थाखाय 42 बोसोर बैसोसिम रेहाय होनाय जादों बे साख्रिनि सुलाद लानो थाखाय नोंथांमोनहा 7977259728 हेल्पलाइन नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन